नै लोगोफोर दै गोजा एसे दङ दासान्दि अखाबो हागासिनो ना ओंखायनो हेलो लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम बेक टू माय चैनल लोगोफोर आं दिनै माखासे आंनि लोगोफोरजों गौरां पार्कआव बेरायहैनो नागिरदों ओरैनोथ' आं बिराद गोबावसैमोन थाङैया दा बेलासिनि बार जाथावथाव खनसे ओरैनो बेरायनानै फैसै आरोना फैदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर आंनि लोगोफ्रा सफैबाय मा बुस्थु दं रा लानानै थांनांसिगोन लोगोफोर नै जिरायबाय दा थांनोसै अबे थाङो गौरां पार्कआव गौरां पार्कआव थांनोसै सफैबाय लोगोफोर दा हाबहैनोसै सिङाव दाननांगौ बेसेबांथाय नै लोगोफोरजों टिकेट लाखाबाय सासेयाव 20 रुपिस लायो आरोना दा हाबनोसै ओमफ्राय बेनो जाबाय जोंनि समायना रमायना गौरां पार्क जोंथ' मेन गेटजों हाबनाय जायासै मेन गेटआथ' नैबेसो बिराद मोजां बानायबाय नै सिगाङावथ' बेबायदि नङामोन सोलायबोगासिनो साबसिननिफ्राय साबसिन जाबाय आरोना नै बेट्रिनि टट'आबो मेरला दङ लाइन नै बिराद मोजां जाबाय मालाय बयबो बेरायनो फैयो नै सोरबा फेमिलिजों फैयो सोरबा लोगोफोरजों सोरबा बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बेलासिबाथाय मानसिया बांसिन जायो नै बटिंबो दङ मालाय हनै बटिं खालामगासिनो मालाय नै फिसा ब्रिज दं बेयाव सिङाव बिराद मोजां किउटनो सोरगिदिं दैनि गेजेराव बिराद गोबाव जाबायमोन आं फैयैया लोगोफोर जों नै दा ओंखारफिनबाय ओरैनोथ' दिनै एसेबां मानसिबो गैयामोन अखाबो बोथोर जे खममोन आरोना आरो अबेबाथ' गेलेजाया दै गोजाजोब